खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बर' सानायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 4 मार्च 2022 इं शुक्रबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि नखरनि सुबुंफोरजों नागारलायनानै बहाबा थांनांनो हागौ। गोसोखौ धैर्य हमनानै थानांगोन। वृष राशि नखराव जोनोम होनो गोनां बिमा दङब्ला फिसा मोननो हागौ। गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो मोनगोन। गोजोननाय लानो हागोन। कर्कट राशि माखौबा लानानै बिसि फिसाय नांज्लायनाय सोमजिनो हागौ। जेखियानो जाया गोसो हमथा। सिंह राशि माबा मोनसे मुवाहानि जानो हागौ। गोजोननाय गैयैजों समखौ हगार हरनांगोन। कन्या राशि नखरनि बयजोंबो गोरोबलायनानै अननाय होलायनो हागोन। गोजोननाय मोनगोन। तुला राशि गोसोआ अहंकार जानो हागौ। माबाफोर जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोसोखौ हमथा। वृश्चिक राशि मोनसेबो खामानियानो जाफुंनाय नङा। गोसो हमथानानै थानांगोन। धनु राशि बाथ्रा दान्थे बिदान्थेयाव हायगानानै थानांगोन। गोसो हमथानानै थानाया मोजां। मकर राशि माबा मोनसे हाबा मावनायनि थुलुंगाखांनो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। कुम्भ राशि बायदिसिना होननानै बांसावजानो हागौ। गोसोखौ लोरबां दाखालाम। गोसोखौ हमथा। मीन राशि जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। फालांगिरिनि थाखाय गाहाम सान। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।